गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन आरोबाव जासिहरफिननाय जाबाय। थ' लोगोफोर, दिनैहाय एनडिएफबिनि बर'नि दावहानि समावहाय माबायदि दुखु खस्थ' लानांदोंमोन, दिनैहाय सासे सुबुङा एनडिएफबिनि मुङाव आथिङाव गावख्रेब जानाय 2014नि बाथ्रा होनबा, दिनै एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा बा सागानगिरिफोर बिथांमोना मा बिथांमोननि सायाव जेबो अननाय बा नायनाय गैया नामा? फेरेंगा बिथांनावबो थांदोंमोन, न'खर सोलिनायनि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइ बिनो थांदोंमोन, बावहायबो नायनाय जायाखै, दिनैसिमबो जेबो खबर गैया। थ' लोगोफोर, बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोना एसे नायलांदो। गोबां बे जोंनि गामियाव एनडिएफबि फैना थाफैयोमोन। बे समावबो सानै एनडिएफबि दंफैयोमोन। जोङो सानसेनि 2-3 साननि सिगाङाव जेब्ला बिसोरो आंनि न'आवनो फैदोंमोन, अब्ला होनदोंमोन गावसोरबो जोंनि गामियाव गोबां माइ हानो, खामानि मावनो दस्रा दस्रा जाथि फैयोमोन। "हाब आदा, माथो नोंसिनिजों दस्रा जाथिफोरल' फैयोब्रा, सावथालफोर नेपालिफोरबानो बेरायफैयो।" "औलै, दस्रायाव थांथ'नोसै जों," होनबाय बिसोरो। "दे फंबाय, दस्रायाव थांनानै थाहैदो, नोंसोरबो दिगदार जायो, जोंबो दिगदार जायो," होनदोंमोन। ओमफ्राय थांबायमोनबालाय 2-3 सानथाम थांनानै माला फैफिनखो जों आंथ' नुवाखिसै। बे समाव दस्रा खाथियाव फैनानै थाफैबाय बिसोरो। फैनानै थाफैनायनि अखानायै सासे लोगो फैदोंमोन। दाना बे लोगोखौ दोनलांनायाव बै सानजाथिं थानाय हाग्रा सेराव, लामा सेरावहाय, लामायाव दंफां नारबोनाय, साइकेलजों दंफां नारबोनायखौ नुनानै बिसोर हमदोंनो। बे समावनो बे हमनानै फैसा बिदोंमोननो। दानि फैसा गैया होनबाय बिसोरो। दानि फैसा लायनो थां, फैसाखौ लायनोसै होननानै बुंबाय बिसोर। मालखौबो दोनबाय, माखासेफ्रा माल नेनानै माखासे फैसा लायनो थांबायनो। बे समावहाय "अबावथो लोगो मोननाय नोंसोरखौलाय?" "जों ह बे गामियावनो थायो, उमुखनियाव थायो," बिदि गामिखौ दिन्थिनानै नामखौ बुंलायनानै बेयावनो लोगो मोनगोन होननानै बिसोर थांबायनो। थांनानै बे बेलासि समाव फैसा होफैखोना होफैदियाखौला बुंनो हालिया। बे मोनायावहाय बिदि आर्मिफोरखौसो लिंना लाबोबाय जाहैदों बिसोरो। बियो बिदि माबानानै फैसा लायनो थांनाय आर्मिफोरखौ लिंबोबाय नालाय। फार्स्टआव आर्मिफ्राबो फैदोंमोननो 10थासोआव। बे समावहाय गामि खाथिनिफ्राय थांफिनदों जाहैदों, बिसोर हाबाखैनो। दानिया जेब्ला थांफिनो, अब्ला थांफिननानै थाहैबाय केम्पआव। केम्पआव आरो दानि बिसोरो बे सिआइडिफ्रा नायनानै उन्दुगासिनो दं खलानावनो माइ मारा होनायाव होननानै लिंना, जबरजस्ति लिंना लायदोंनो। 3थायाव फैबाय। दानि 3थायाव फैनानै घेराव खालामनानै थाजोब्बाय जोंनि न'खौ, ओरै गामिखौ। जेब्ला घेराव खालामनानै थायो, अब्ला स्रां स्रां जाबाय, 5थासो जाबाय, 5था 10सो जाबायमोन आरो। अब्ला बे न'नि मालिकआ खिनो होननानै बायहेरायाव ओंखारनानै थांब्ला सासे आर्मिया नुजाबाय। "ए, बिदिब्ला दिनै सेस जानायसै आंनि न'खरा," होननानै बियो फैनानै खिनोबो ओंखाराखैनो, ससेमानि थाङा गिदिंनानै फैनानै बिसिनि सियाखौ बोदलाबना होजोबनानै, "नोंसोर खारदो, आंनि न'खरखौ जाजोब्बाय नोंसोर दिनै," होननानै। दाना सानैबो ओरै गोदाव सोराव खारबाय। बे खाथियाव खलानाव माइ मारा होनाया, बिनि खाथियाव नारा नाथा आर्मियाबो गोबाख्रबखाबायमोन जाय सिलाय गोनां बिखौ। दानि खबराव सोना लानायखाय माना दानि बियो गोबाख्रब जानाय आर्मिखौहाय फेन्दाव गाफायनो नागिरदोंमोन। बे दानि फेन्दाव गाफायनो होननानै बोलो होना गाफुनायावनो आर्मिया नागारना, "गावदो, गावदो, गावदो, बिदि बिदि दङ," होनबायनो। जेब्ला बिदि होनो, अब्ला आर्मि खारनै खारनै ओरै खारनो बोलो होदोंमोन। दानिया आंनि न' उसुंजों खारबोबाय। आंनि न' उसुंजों खारनानै ओरै सानै आर्मिखौ नाख्लायनानै खारलांदों। ओमफ्राय दानि ओरै दस्राजों बेंबोनाय आर्मिया बिसोरो न'आव हाबबाय होननानै जों असायबाय थादोंमोन। दस्रायाव खामानि मावहैनांगौखाय गोख्रै जिखांनानै, ओमफ्राय जोङो खामानि मावग्राखाय बिदि फुं फुङावनो जिखांखायोमोन। असेयावनो जोंखौसो दानिया आंनि बिसिया साहा फुदुङो होननानै थौ लादोंमोन। थौनिफ्राय भाराफोरखौ दोनदोंमोन, माबा खुरै गेलासखौ दोननाय समाव ओरै खारबोबाय आंनिजों गंग्रों गांग्रां। "हाब, मा जाखो दिनैलाय?" होनना। बे असेयावनो फागुर न'निफ्राय दरखंजों नाहरबाय। आंबो गसंहां जानायजों बिसोर गावनायजों बिदिनो जादों। असेयावनो आंनियावहाय गुलि आंनियाव गरथाम, आथिङाथ' आंनि बायग्लिजोबखाबाय, बेगेंबाय गबाय। ओमफ्राय आरो बै आंनि हिनजावनिबो गबसे नांखो, आंबो नुवाखिसै। बेबोथ' जायगायावनो सिरि थाबाय। औ। जायगायावनो सिरि थाबाय, आंबो ओरै सिरियास जाबाय, बिदि जादों। अबसे आंनि बे फिसाजोआ फुङाव जिखांनानै लेखा फरायबाय थादोंमोन, 12 बोसोरसोल' 12 बोसोरल'खामोन बे समाव, ओमफ्राय फिसालाया 10 बोसोरल'मोन बे समाव। दानि फिसाजोआ थांबाय, नायबाय आंखौ, हाब बिदिसो जाबाय। जेब्ला फिसाजो थाङो, आंनि बिमा बुरै दंमोन, बे नायो, अब्लासो नों एनडिएफबि ओंखार ओंखार होनबाय आंखौ। आंथ' एनडिएफबि नङा, आं बे न'निसो मालिक, बे आंनि हिनजावमोन, बे आंनि फिसा, बे आंनि बिमा, नोंसोरसो गावदों आंखौ, मा दायनि गावखो आंखौ होननानै। जेब्ला आं बिदि बुङो, आंखौहाय बिसोरो सोबानानै खांग्रांलायबाय आरो। जेब्ला खांग्राङो, अब्ला दानि फिसाजोआ जेबो दाबुंसै आफा होननानै आंखौहाय गोबा गोबाहरला गोबाहो होआ नाख्रांनानै दंबाय। फिसाजोखौबो बिदिनो खालामबाय। फिसालाखौथ' 10 बोसोरल'मोन, गोरलैयाखौनो लांनानै उसुंजों बुदला बुदलि गन्थंआ मा सौस्रुबायनो, बिदि बुबाय आरो फिसालाखौहाय। बे असेयावनो आंखौ बिसोरो माबानानै आं बिदि रायनायखाय गावसोरबो हाबनानै, जेब्ला आइबो फिसाजोबो आंखौ माबाबाय, अब्ला गावसोरबो हाबबाय। हाबनानै मा खालामो होनब्ला, हाबनानै गावसिनि सिलायफोरखौ दोननानै गावसिनि बेन्डेज लानायफोरजों फानला फानलि फाननानै आंखौ बयनानै लांबाय बिदिनो। बिदिनो। औ, बिदि जेब्ला लाङो, अब्ला आं गारियावहाय गारखोहैदों। जेब्ला गारखोयो, अब्ला दै बिदोंमोन आङो। दै बिदोंमोन सार होनबायनो मेजरखौ। जेब्ला बेयावबो दै होआयनो होननानै गावनि रुमाव होजोंहाय काजलगाव जेब्ला सहैयो, अब्ला गाइखेर एसे दौदों होनदों। गावसिनावनो गाइखेर मा मा होनानै लवार आसामाव लांदोंनो गावसिनिफ्राय सिलेन होनो गैया मोनाखै। सिगाङावथ' सिगांनि बिपिएफ सरकारा एसे माबा फैदोंमोन, दानि सरखारनिफ्रायथ' जेबो गैया, खबरबो गैया। ओमफ्राय आं एमएनएयावबो थांनानै खनसे खामानि फिसाफोरनि थाखाय बिनाय जाबाय आरो। औ, दानियाव सिगांनियाथ' फिसाफ्राबो गोरलै गोरलै, ओमफ्राय जेबो रोङामोन गोजा, लेखाबो फरायनो लेखाबो मोजां फरायनो मोनलाया। खामानिफोर होदो, माबा मोनसेफोर खामानि होनानै बिदि बिदों आरो फिसाफोरनोहाय। ओमफ्राय बेनि उनाव? उनाव दाथ' जेबो माबा गैथ'वा। इयुनाव जागोन बे, माबाफोर मोनोब्ला जों माबाना होगोन दे होनदोंमोन, खिन्थु खबर गैया आरो। दा बेबायदि हेफाजाब मोनजानो लुबैनायाथ' दा फिसाफ्रा एसे एनै देरबायबो, ओमफ्राय मोजां रोखोम लेखा फरायनो मोनाब्लाबो खुनुरुखुम एसे खामानि, बिनि थाखाय खामानिफोर होयोब्ला न'खरा थांनानै थानायनि थाखाय। आंथ' मावनोबो हाखाले जेबो, फिसाफोरनि दारैनो न'खरा जे थांनानै थायो। आंनि खावलायनाया बे आरो दानि सरखारनियावहाय। न'खराव फिसाला सानै दं, सासेथ' हाबा जाबाय, फिसाजोफ्राबोथ' हाबा जाहैजोब्बाय। फिसाजो सानै दंमोन, साब्रैमोन फिसाफ्रा, मोजां रोखोम जोथोनबो लानो हायाखिसै। हयथ'बा गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोना बिथांनि जाखिनि बुंनाय आरो जाखिनि खोथा बुंनाय, बेखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। आंबो गावनो बिथांनि न'आव थांनानै मोनसे स्टेटमेन्ट लाहैनो गोसो जादों। बेखौ इउनाइटेड निउसनि बिथांमोननिफ्राय लानाय जादों। आरो बिथां जाय सुबुं, गावनि बिसियाबो एनडिएफबि आफादनि जाखिनि दावहा जानाय, गावलायफुनाय सम, नागिरफुदलायनाय सम, बे समाव गावनि बिसिखौबो मुंख्लं जादों। सोरबा सासेनि थाखाय दिनैहाय जायाखै, बे गावनि बिसिया बर' हारिनि थाखायनो मुंख्लं जादों। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायबाय जानांगौ। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावैनो दोनथ'बाय। जै बर' हारिनि।